गामियारि सोलोंसालि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे साखाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुना होनो थाखाय खावलायबाय जाहाथे मोजां इनफरमेशनखौ नोंथाङा थाबै मोननो हायो। गोजोन्थों। गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। लोगोसे जाय आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों बिथांमोनखौबो आरो फिन खनसे बरायफिनबाय। जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायबाय। दा जोङो सावरायगोन प्रग्राम बिलाइखौ जोङो बोरै प्रिन्ट खालामो बिनि सोमोन्दै सावरायगोन जोङो। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था अब्लानो बुजिनानै मोनगोन। जोङो प्रग्राम बिलाइखौ डिजाइन खालामनानै लाखाबाय, बिनि उनाव दा प्रिन्ट खालामसिगोन। दा प्रिन्ट खालामनोबा बोरै खालामगोन जों कन्ट्रल पि थुबाय, बिनि उनाव आङो कपिखौ टेग होबाय, ओमफ्राय बिनि पेजखौ 1 होबाय, ओमफ्राय साइजखौ नायबाय आङो, साइजखौ नायनानै A4आव होबाय, ओमफ्राय कालार बा नोङो मा साइजआव बरनगोन बिनिसो होखादो। आङो लेन्डस्केपआव होबाय, बिनि उनाव अके खालामना होनोबो हागोन नोङो। दा साइजखौ A4 खालामना लादो, अके खालामदो। बिनि उनाव नोङो प्रिन्ट साइजखौ माबाखौ प्रिन्टनि मेसिनखौ नायदो, ओमफ्राय प्रिन्ट आङो एपसनाव प्रिन्ट खालामगोन। दा एपसनाव प्रिन्ट खालामगोन नालाय आङो एपसनावनो प्रिन्ट खालामगोन। दा जोङो गासैबो डिटेल्सखौ नायना लाखाजोबनांगोन, बिनि उनावसो होनांगोन आरो। प्रिन्ट होनाय लोगो लोगो थांबाय, प्रिन्टआव सहैसिगोन। प्रसेस जाबाय, प्रिन्टखौ होबाय, बेजों ओरै फैबाय। एसे गोबाव लागोन प्रिन्टआ फैनो। प्रिन्ट फैबाय। बेयाव कानेक्सनखौ होनाय लोगो लोगो नैबेयाव फैबाय। दा प्रिन्टआ बेयाव फैसिगोन। बे फैबाय। होनबावबाय, बे मोनसे प्रग्राम जाबाय। दा बे बेगाव बोरै होगोन? प्रिन्टआ ओरै गदोंमोन, बिदि गदोंमोन। बिदि गदोंब्ला जोङो पेपारखौ ओरै हमनानै बिदि ओरै सोना होगोन। ओमफ्राय आरो जोङो 2 नाम्बार बै मोनसे बिलाइखौ 2 नाम्बार पेजखौ बेथ' प्रिन्ट जाबाय। दा जोङो नैबे 2 नाम्बार पेजखौ प्रिन्ट खालामनोसै। दा बेखौ प्रिन्ट खालामनो थाखाय दहाय जोङो पेपारा 1निया गखाबाय, ओमफ्राय दा प्रिन्ट खालामनोसै। ओमफ्राय बेलथायना होखाबाय पेपारखौ, ओमफ्राय दा 1आनो दंखायो। ओमफ्राय दा नैबे 1 दंखायोमोन, दहाय 1 होदोंमोन, दा 2खौ होनांसिगोन पेपार रेन्जखौ। ओमफ्राय दा 1खौनो होगोन। कपियाथ' 1आनो, ओमफ्राय रेन्जआसो 2। ओमफ्राय बिनि उनाव सेटआपखौ नायनानै ला। बेयाव मा दं? A4आनो दं। अके, होमबा जोङो दा गासैबो अके जाजोबखौ होना होबाय, प्रिन्टखौ होना होबाय। ओमफ्राय प्रिन्टखौ होना होनाय लोगो लोगो दा प्रिन्टआव गहैसिगोन। होमबा बै मोनसे पेजनि बेगाव फैसिगोन आरो बियो। अब्ला नायलांदो। बे जाबोबाय। दा नैबेथिंबो जाबाय, नैबेथिं जाबाय आरो दा बिदि